आदसा, बयबो नायगिरि बिथांनिसिम साबायखर जासिबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दा बेवहाय फेरेंगा बुंनायजों जेबो लोब्बा गैया। फेरेंगा फेरेंगा बे दाउआ जेबो गियान थाया, बे दाउआ आदार नागिरनानै जानो रोंगौ। थिग बेबादिनो नागिर नागिर फेरेंगा जेरखम मालायनि दाउदैफोरखौ लोंबोनाय मानाय, थिग बेबादिनो 5 बोसोराव खालामबोदों। फेरेंगानि दिनाव land and revenue department, forest डिपार्टमेन्टआव बेसेबां घटाला जादों बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै रावबो गैया। फेरेंगाया हा होनायनि नामाव दिनै रायजोफोरखौ थगायदों, बैसोमुथि दिनै माने लेन्ड मेला बानायदों, रायजोफोरखौ थगायदों। बिफानि हाखौ फिसालानि नाम दाख्लायनायखौनो हा होदों होननानै बुंदों। जे जिनिसा हेरिडिटारि जाबोखायो बा नियम दंखायो, बिफानि हाखौ फिसालाया मोनो। दा बिदिनो गोबां थगायदों, सिन्डिकेट बिराद लगायदों, दामफार गंसेयाव 500 हाजार लानाय कालेकसन खालामग्रा सोरनि दिनाव जादों? फेरेंगानि दिनाव जादों। दिनै सन्दन दंफां फानखोमानाय सोरनि दिनाव जादों? फेरेंगानि दिनाव जाजोबनाय, बेखौ मिथियै रावबो गैया। दिनै फेरेंगानि जे खुगा, बे खुगाया माने जेबो बेसेन गैया। बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन, दा बिथाङा गावनो खालामनानै दिन्थिनो हायाखै। बिथाङा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सरकार दायोबा हाग्रामानि गारियावनो बारसोमनानै थैनो होनदोंमोन। बिथाङा मानो दाबो खालामनो हादिया? मानो खालामनो हादिया? बे देखायदों। दा फेरेंगानि खोथा, बिथांनि खुगा जेबो मुल्य गैया। बिथांमोना होनखादोंमोन जे हाग्रामानि सरकार फैगोबा बिटिसिआव असान्थि जागोन। थारमाने असान्थि खालामग्राया फेरेंगानो जागोन, दा इउपिपिएल सरकारा बा मानसिफ्रा जागोन, बेखौ होननाय जादोंना जायाखै? दा ओंखायनो बिथाङा बिथांनि खुगानि जेसेबांनाखि बाथ्रा ओंखारदों बे माने अनला खारियाव माने आगान थायै, एंखोर बारियाव संख्रि फोरलानाय, आदुवानि खियाव थाम्फैयाबो बाया होननाय बाथ्रा दं बर'आव। बेबादिनो बेसलेस बिथांनि बुंनायजों रायजोआबो कनभिन्स जाया। बिथाङा जायनि थाखाय थांनाय बाराव मोननै समस्थियाव गेलेसेयावबो मानो मोननैयावबो जेननांखो, बेनो माने फोरमान खालामो। आसाम बिधानसभा बिसायख'थिया थि खालार फोसावजायाखैबाबो बैसागो सिगांनो जानायनि बाराखौ बिपिएफ हिसाबै माबायदि थियारि? जोंहा बिराद थियारि। जोङो मैया 25 तारिखमोन, जोङो दिसपुर सल' जात्रा आराम्भ खालामबाय। गाबोनबो पर्बतझरायाव जागोन, 1 तारिखआव क'क्राझाराव जागोन, 3 तारिखआव चिराङाव जागोन। दा बेबादिनो गसाइगाव टु अदालगुरि बे जोंना दिसपुर सल' जात्राया जागासिनो दङ। जोङो 5था गेरेन्टि जायखौ बिटिसि इलेकसनाव बुंबोदों सरकार दाबा होगोन होननानै, दिनै जोङो मैयानिफ्राय स्टार्ट खालामना रानगासिनो दङ। दिनै 10था समस्थियाव दिनै बे राननाय हाबाफारिया जागासिनो दङ। दा बेबादिनो जोङो रायजोफोरनि जे आसा आखांखा बेखौ जों मोनसेनिफ्राय पुरन खालामलांगोन। खालि मोनबा गेरेन्टिल' बाथ्रा गैया, आरो गोबां गेरेन्टि जों प्लास खालामदेरगोन, जायखौ लायोब्ला जोंनि रायजो राजा लाब जागोन, जोंनि सेंग्रा सिख्ला लाब जागोन। दा बेबादि खामानिखौ जों मावबाय थागोन। साख्रि बाख्रि दिनै मोनजोबगोन बयबो फारि फारि, खेबसेनो नङा। दिनै रिटायार्ड जागासिनो, जोबलांगासिनो, नङा होमबा? रिटायार्ड जादों, भेकेन्ट पस्ट जादों, सोरबाया थैदों, भेकेन्ट जादों। दा बेबादिनो गोबां पस्ट भेकेन्ट ओंखारगोन। दिनै फरेस्टआव एडभार्टाइस होबाय, दिनै मास्टारफोरनि एलपि इउपि बिनि टेटनि भेरिफिकेसना जाखांजोब्बाय केन्डिडेटफोरना। दा जों एपइन्टमेन्ट होबा होनो हाबाय, नायथ'दों आरो जोङो इलेकसननि सिगां होनो हायो खोमा। दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि बादै एडुकेसन डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो माबा ससियेल वेलफेयार, हेल्थ डिपार्टमेन्ट, दिनै गोबांथा डिपार्टमेन्टआव बिराद माने पस्ट खालिफोर दं। बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे होलांबाय थागोन आरो। मालाय प्रमद बर'बादि 5 बोसोर सरकार खालामनानै दिनै माने बिथांमोना दिनै खुनु परिखानि रिजाल्ट होनो हायाखिसै। दिनैहाय सेक्रेटारि बिसिडिसिनि होदोंमोन, दिनै बेथन गैया मा गैया खालामना गालांबाय। फरेस्टआवबो दिनै फरेस्टार ग्रेड 1नि साख्रि होदोंमोन, फेरेंगा गावनि फिसाजोखौसो 1 नाम्बार होदों, इन्टारभिउआवबो जिरायाखैनो, दिनै प्रमान जाबाय। जायनि थाखाय बिथांमोननि साख्रि होनायनि सायाव दिनै बेथन होनांगौ ना होनाङा बेनि जोङो इनकुवेरिसो खालामगासिनो दङ। दा बिदि बिराद इलिगेल दिनै प्रमद बर' सरकाराव जालांदों, फेरेंगानि दिनाव जालांदों। दा बेबादिखौ जों लाइ होआ, जों मोनफानिफ्राय मोनफा नायगासिनो दङ। साख्रिया जेनुइनबा जोङो बेथन होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन बे। दा ओंखायनो गोबां खामानि जागासिनो दं। आरो दिनैहाय जोंहा अनेकथा जोङो फाउन्डेसन स्टन ले खालामबाय दिनै माबानि नामाव, बिर सिलारायनि नामाव, जुबिन दानि नामाव दिनै माने जायगायाव दिनै माने जों आधारशिला स्थापन खालामबाय। दिनै डिजिटेल स्टुडिअ बेखौबो आराम्भ खालामबाय। दिनै मोनबा जायगायाव दिनै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि प्रडाक्सन सेन्टार एन्ड मार्केटिं बिनि आधारशिला स्थापन जाबाय आरो टेन्डाराबो जाबाय, कन्ट्रेक्टारा दिनै खामानिखौ स्टार्ट खालामसिगोन। आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव भेटेनारि माबाफोरनि दिनै रिपेयारिं खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय माने पिएससि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बेवहाय लोंग्रा दैनि बेबस्था बिनि माखासे बेबस्थाफ्राबो दिनै सोलिगासिनो दङ, रिपेयारिं खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। जेरावबो माने डेभेलपमानो डेभेलपमेन्ट, डेभेलपमेन्ट, बिपिएफ माने डेभेलपमेन्ट, पिस इउनिटि। इन्टिग्रिटि, प्रसपारिटि, बेनो जाबाय बिपिएफनि मोन्थोर। बेवहाय सोरबा दावराव खालामग्रा, करापसन खालामग्रा, मा खालामग्रा बा जेबो खामानि गैया, खामानियासो दिन्थियो। दिनै बिथांमोननि फाइलखौ जों गांफा गांफा चेक खालामगासिनो, गासिबो इलिगेल जोब, गासिबो इलिगेल जोब। गाबोन जुदि जोङो बेवहाय माने इनकुवेरि खालामो सिबिआइ, दिनै प्रमद बर'आ जेलाव थांनांगोन, फेरेंगा जेलाव थांनांगोन, जेसेबां इएम दङ जेलाव थांजोबनांगोन। जोंबो नायगासिनो दं, दासो बोसोरब्रै थांदों, फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे जाय इएमफ्रा जाय माने भुल खामानि मावलांदों, रावबो कनसिडार मोननाय नङा, बे रोखा। जोबथा मोनसे कुइसन, इउपिपिएल आइडिएलनि दैदेनगिरि रांगुल बर'आ माने बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गार्लफ्रेन्डखौ लानानै बाथौ रिजर्टआव थायो आरो गाव गावनि न'खरखौ राननानै जागासिनो। बे बिनि प्रमान होथों, माथो रावबो प्रमान होनो हाया। आरो बेबादि जाबाथ' जेल जाखानांगोन, नङा होमबा? प्रमान होदों उइदाउट माने एभिडेन्स खोथाफोरखौ बुंलाबायनो नाङा। जों जुदि गाबोन डिफेमेसन केस होयो, बे दालि ओंख्रि जाहैनांगोन। जों खिन्थु माने बेबादि ससियेल मिडियायाव सोलिखायो। अपजिसन पलिटिक्सआ बिदिनो जाखायो, अपजिसना अपजिसनखौ माबा होलायनाय, बे होलायबाय थादों, खिन्थु एभिडेन्सखौ रायजोफोरनो देखायदों। आरो मोनसे धर्जनि सिमा थायो, बे धर्जनि सिमाया बारोबा सैमा फाग्ला बादि खारबाबो गनाय नङा, बेखौ गोसोआव लाखाथों। रुंगुल बर' जेसेबां सोरबा थेबासोन माबासोन जेसेबांनाखि आइटि सेल दङ, रावबो खारबाबो गनाय नङा।